बोसोर बोसोर फिसा एरबाय थानांगौलै मोसौ नैबे हांगार दोनि हांगार बियो थाव गुबैजों लगायनाय ओमफ्राय बै थालिर माबाजों देबाय गानहोनानै माबायदि मोनदों हेल' एभरिवान गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय ओमफ्राय आं दा नै दंबाय गारला बिलाइ लांनो दिनैथ' गोदान बोसोर नालाय बैसागु हाबजेननाय 1 थारिख ओमफ्राय दा आं बेयावनो गारला बिलाइ लांनो फैदों आरोखि माने जोंहाथ' नेम दं नालाय गारला बिलाइ लोखोना बायदिसिना होनानै माने न' खुन्थियाफ्राव बाख्रिफ्राव थेबनाय ओमफ्राय दा बेनि थाखायनो आं गारला बिलाइ लांफैदों आरो लोगोफोर नैबावनो दा बेखौ दानखांबाय ओमफ्राय दा थांफिनसै आरो लोगोफोर नै दानखांनानै थाबायबोबाय माने जोंनि न'निफ्राय बेसेबांबा गोजान दाबसे जायगायावसो लांफैदों आरो लोगोफोर माने जोंनिथिं गैया नालाय दा ओमफ्राय थांफिनबाय लोगोफोर थांफिनसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैथ' गोदान बोसोर बैसागु नुफैबाय नै लोगोफोर गारला बिलाइखौ लानानै दा बेखौ बानायनो लाहार फाहार खालामनाय जासिगोन हाखाजोब्बाय माने एफा गोरलै गोरलै दा लोखोना बिबार दा ओमफ्राय नै मोसौखौ बिबार माला बायदिसिना गानहोबाय बेखौ नोंथांमोननो देखायसै लोगोफोर माबायदि गानहोयो माबायदि देलायहोयो बैसागुनि नामाव गोदान बोसोरनि मोसौफ्राबो देलायनांगौ नालाय देलायबाय नै लोगोफोर बेहाबो बोसोर बोसोर फिसा एरबाय थानांगौलै मोसौ नैबे हांगार दोनि हांगार बियो थाव गुबैजों लगायनाय ओमफ्राय बै थालिर माबाजों देबाय फुनबाय मोसौनि देलायग्रा बिबार माला गहेना बिसोरो मोसौनि दा नै देलायहोजोब्बाय मोसौफोरनो ओमफ्राय थुखैनो लांसै थुखैखांनासो देलायोमोनदां ओमफ्राय बिनि उनाव दहाय लाबोनाय गारला बिलाइ बायदिसिनाखौ न'आव थेबनानै होनाय जासिगोन आरो दा बेखौ देलायहोखांबाय सबाइ गोरानबो सारनांगौमोन सबाइ गोरान बानायाखै दा नों गानहोनानै माबायदि मोनदों जोगोनारा जि बरिया जाबायलै थुखैलांसै लोगोफोर फैदो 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 जाम्बा र' दे गानहोदो लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था बिमा गायदे बायदि दाजा बिफा बलद बायदि जा र' थुखैनो होलांनाय जाबाय दिरुंबो सोलायमोनांगौमोन दा सोलायनोसै दाराय दैखौ बानायसै लोखोना बिलाइ होनसै एखेमसै खाथ्रि बिलाइ दा नै लोगोफोर बानायखांबाय ओमफ्राय बेखौ दा थेबनानै होनाय जासिगोन आरो इन्जुरफ्राव बाख्रियाव गारला बिजौ लोखोना बैग्रिसु थाइजौ बिलाइ दा बिसोरखौ थेबना होजोबसै बेखौ थेबना होजोबसै लोगोफोर लाबाय फार्स्टआवनो नैबाव थेबग्रोनाय जासिगोन बाख्रियाव बै फुरानामोन बैयो नैबे फुरानामोन दा बेयाव गोदान थेबफिनसै गोदान लाखाबायना
बेखौ थेबसिनाय जासिगोन फैबाय आंहा दुगैनो मोनबावाखै दाबो आवलिया उरखोनाखैरा दा दुगैलायबाय बोसोर गोदाननि दुगैबाय माथो फुङाव दुगैफेराब्लाय दा नै मोनसे थेबखांजेनबाय लोगोफोर जाहाथे एन्जर सखा बायदिसिना जालां नस्थ' खालामनानै होआ बेनि थाखाय थेबनाय जाबाय गोदान बोसोरनि नामै रंजालि बैसागुनि नामै संक्रान्तियाव दा बेखौ आरो दसे थेबबावनांगौलाय दा नैबावबो थेबखांबाय लोगोफोर नैबे न'आव हाबजेनग्रायावबो दा नैबाव मोनसे थेबबावनोसै न'आवबो थेबखांबाय लोगोफोर मोनसेबाव आरो दस्रा थेबजोबबावनांगौलाय गलियावबो मोनसे थेबनांगौ दा गलियाव थेबग्रोनोसै ओमफ्राय नै लोगोफोर दा मोसौ खाग्रा गलियावबो मोनसे थेबनोसै माने जाहाथे मोसौफ्रा मोजाङै मोजां एरबाय थानो हायो लस जाया जेबो जाया बेनि थाखाय नैबे बैसागुनि संक्रान्ति समाव बेखौ थेबनानै होनाय जानोसै आरो लोगोफोर गलियावबो माने जोंहा फोथायनाय दङ जे माने मोसौ मोसायाबो मोजाङै मोजां एरलांनो हायो बेमार आजार दाजाथों बे बोसोराव सिगांनि बोसोरनि बायदि मोजाङै मोजां माने जिउ खुंलांनो हाथों आरोखि मोसौ मोसायाबो दा बेनि थाखायनो बेखौ थेबना लानाय जानोसै लोगोफोर प्लास्टिकनिसो नै गलियाबो लोगोफोर दा बेयाव मोनसे थेबनोसै दा नै थेबखांबाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाथ'बानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय दा आङो दुगैखांनानै ओमफ्राय दसे बाथौआव आर'ज गाबसै आरो लोगोफोर गोदान बोसोरनि नामाव बैसागु संक्रान्ति समाव ओमफ्राय दा नै लोगोफोर गोदान बोसोरनि खुलुमखांबाय दुगैखांनानै आरो गारला बिलाइ बायदिसिनाखौबो थेबखांजोब्बाय आं ओमफ्राय दा दुगैखांबाय ओमफ्राय आंबो नै ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि टुडिस ब्लग इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय दा नोंथांमोना आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय जाहाथे बयबो बैसागुखौ मोजाङै मोजां बारहोहरनो हायो आरो जायफोर लोंग्रा जाग्रा बिसोर मोजां मोजां लोंदो मोसालायदो रंजालायदो अब्ला हेपि बैसागु लोगोफोर गोजोन्थों